खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 पुस 1433 मायथाइ एबा 29 दिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां सान जानो थांगासिनो दं। गावजों गाव नोंथांनि गोरोबलायनाया मोजां जागोन। मोनसे गोदान गोहो सोमजिनाय जागोन आरो गथ'फोरजों सोमोन्दो थानाय माखासे मोजां खौरांफोरबो खोनानो मोनगोन। जायफोरा गोबाव समनिफ्रायनो जिउ राहानि थाखाय खामानि मावनो नाजागासिनो दं, बिसोर जाफुंसारगोन। खामायनायाबो दिनै मोजां जानो थांगासिनो दं। जायखिजाया हाथरखिफोरा बुङो दि जुदि नोंथाङा दिनै जायखिजाया सोरखारि खामानिखौ दोनथ'यो, अब्ला नोंथाङा इयुनाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। बेनिखायनो बेबायदि दा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथांनि सावस्रिया एसे गुरै जानो हागौ। बेनिखाय दिनै नोंथाङा गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगोन आरो बायजोआरि जानाय आरो गुसु होबथानायनि जोथोन लानांगोन। जुदि नोंथांहा उदैनि माबाफोर जेंना दं, अब्ला फाहामथायनि सुबुरुन ला। गावनि जिउ लोगोरिजों नांलायनायनि जाहोनाव दिनै नोंथांनि मुडआ गाज्रि जानो हागौ आरो नोंथाङा नारसिननाय मोननो हागौ। नाथाय दिनै नोंथाङा गावनि साननायफोरखौ गावनि बिमा-बिफाजों खोन्थानानै गावनि गोसोनि बजाखौ रेजें खालामनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि खामानियाव मुखुब जागोन आरो नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय राङारि मुलाम्फाबो मोननो हागोन। जुदि नोंथाङा दिनै सोरजोंबा रां लेनदेन खालामनो सानदों, अब्ला सहायनाय आरो बुजिनायजों लेनदेन खालाम, नङाब्ला राङा थाबथानो हागौ। आथिखालाव फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि माखासे बादायगिरिफोरनिफ्राय सांग्रां आरो सांग्रां जानांगोन, मानोना बिसोरो दावगानायाव हेंथा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों टमेट'नि गाब। कर्क राशि। दिनै कर्क राशिनि जिउराहायारि मुंदांखाया बांगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि गोदै बिबुंथिजों सुबुंफोरनि गोसोखौ जै खालामनो हागोन, जायनि जाहोनाव फालांगियाव नोंथांनि लोगोफोरा नोंथांजों गोजोनगोन। नोंथाङा मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथाखौ थि खालामनो खाबु मोनगोन, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। जायफोरा रांखान्थियाव खामानि मावगासिनो दं, बिसोरो दिनै माखासे गोदान लोगोफोरबो बानायनो हागोन, जाय बिसोरनि रायजो-राजानि मददखौ बांहोगोन आरो बिसोरो माखासे साबसिन खाबुफोरबो मोनगोन। समाजारि बिथिङावबो नोंथांनि थाथाय आरो मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। सिंह राशि। दिनैनि साना सिंह राशिनि थाखाय राजखान्थि आरो समाजारि बिथिङाव गोहोम खोख्लैनो थाखाय मोनसे बांलांनाय सान जागोन। नोंथाङा दिनै गथ'फोरनि जिउ राहानि बागैबो मिन्थिगोन आरो बिसोरनि सोलोंथायाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ बोखारनायाव मदद होगोन। दिनै नोंथाङा हा आरो गारिनि गोजोननायबो मोननो हागोन। बिमा-बिफानि बोरजों दिनै नोंथाङा जायखिजाया खामानि मावो, बेयाव जाफुंसार जानो हागोन। आइजोफोरा बिमादैनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव गोब्राब खामानि मावनांगोन, जाय बिसोरखौ इयुनाव गोबां जाफुंसार होनो हागोन। बेलासियाव नोंथांनि न'आव माबा मोनसे फोरबोआरि हाबाफारि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों टमेट' गाब। दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय बेसादारि सुबिदाफोराव बांगोन।
नाथाय बे समावनो नोंथाङा बेखौबो गोसोआव लाखिनांगोन दि नोंथाङा गावनि आयखौ नोजोर होनानै गावनि खरसाखौबो बांहोनांगोन। जुदि नोंथाङा बेबादि खालामाब्ला इयुनाव रांखान्थियारि आंखालजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय एसे फिथाइ गोनां जागोन। दिनै नोंथांनि नखराव बिदा-फंबायनि गेजेराव जायखिजाया आजै-आजौनि सम्पथिखौ लानानै नांलाय-खमलाय जानो हागौ। न'नि गेदेरफोरनि सुबुरुनखौ मानिनाया साबसिन जागोन आरो नांलायनायखौ दबथायनायजों सुस्रांनो नाजानाया साबसिन जागोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय साख्रिनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा खस्थ' खालामनायनि आबुं मुलाम्फा मोनगोन। फिसा-फिसा फालांगिफोरा दिनै माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। दिनै जुलि जानाय जिउआव अनलायनाय आरो गावजों-गाव गोरोबलायनाय जागोन। नोंथाङा जुलिनि खुसिखौ रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै वृश्चिक राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथांनि गोसोआ सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनानै खुसि जागोन। दिनै नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। राङारि आयदाफोराव नोंथांनि हाथरखिफोरा दिन्थियो दि जुदि नोंथाङा सोरनिफ्रायबा रां दाहार लानाय लेनदेन खालामो अब्ला लेखा बिलाइ गैयाजासे जेबो दाखालाम, नङाब्ला राङा थाबथानो हागौ। नोंथांनि बिमाजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां जागोन, नाथाय नोंथाङा बिथांजोजों माबा मोनसे बाथ्रानि थाखाय रायजानो हागौ। जुदि नोंथांनि खुदियानि हाबायाव माबाफोर हेंथा दं, अब्ला सासे गागि सोद्रोमानि हेफाजाबजों नोंथाङा बेखौ बारग'नो हागोन। मोनाबिलियाव नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया गोथार फोरबोआव बाहागो लानो हागोन। नों गावनि बिदानिफ्राय मुलाम्फा आरो हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि। दिनै हाथरखिफोरा दिन्थियो दि धनु राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि जिउ राहानि फालांगिखौ गोख्रै खालामनो थाखाय गोबां नाजागोन। फालांगियारि सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ फेहेरनो थाखाय दाहारजों सोमोन्दो गोनां बिथांखिफोरबो खालामनो हायो। जुदि नोंथाङा गंसे गारि बायनो सानथांखि लादों, अब्ला दिनै नाजा। नोंथांनि खामानिया थाबैनो जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि थाबथानाय सानथांखिफोरखौबो आबुं खालामनो हागोन। नाथाय जुदि नोंथाङा नोंथांनि रांखौ थिसनो, अब्ला नोंथाङा जोबोद साननानै रां थिसननांगोन, नङाब्ला नोंथांनि राङा थाबथानो हागौ। फरायसाफोरा दिनै खुसि जागोन मानोना बिसोरो सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार मोनगोन। दिनै नोंथाङा धोरोमजों सोमोन्दो थानाय आयदाफोरावबो गोसो जानो हागौ। दावबायारिफोरनि सानथांखियाबो दिनै जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि। दिनै मकर राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथांनि खामानिया जाफुंसारै आबुं जागोन। दिनै नोंथाङाबो थुलुंगा आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि दावगानायखौ नुनानै गोजोनगोन। दिनै नोंथाङा मोनसे अनथोबबो मोननो हायो। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय खुसि मोनगोन आरो बिसोरजों गोसो गुदुं बुब्लिफोरबो बारहोगोन। स्टारफोरा बुङो दि दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगियाव बादायगिरिनि थाखाय जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथाङा बेलासियाव एसे नारसिननाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनैनि साना नोंथांनि बिजों जानो थांगासिनो दं। नोंथाङा फोथाराव मावख'गिरि थाखोनिफ्राय मदद मोनगोन। सोरखारि सेक्टरफोरजों सोमोन्दो थानाय नोंथांनि खामानियाबो दिनै जागोन। सोरखारि साख्रिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोराबो दिनै गावसोरनि मावख'गिरिफोरनिफ्राय माखासे मोजां खौरां खोनासंनो हागोन। जुदि नोंथांनि नखरारि जिउआव बाथ्रा दान्थेलायनाय सोलिगासिनो दं, अब्ला बियो दिनै जोबगोन, जाय नोंथांनि नखरारि जिउखौ खुसि खालामगोन।
नाथाय दिनै नोंथांनि बिफाजों बाथ्रा दान्थेलायनाय जायोब्ला अब्ला नोंथाङा बेयाव सिरि थानाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि। दिनैनि साना मीन राशिनि थाखाय गलाय-गथाय सान जागोन। दिनै नोंथाङा नखरारि बेसादफोर बायनायाव एसे रां बाहायनो हागौ। दिनै बेलासियाव सासे आलासि फैनो हागौ जेराव न'आव रंजानाय आरो खुसिनि आबहावा थागोन। जुदि नोंथाङा दिनै दावबायनो थियारि जादों अब्ला एसे नेथ', मानोना नोंथांनि गारिनि गाज्रि जानायनि जाहोनाव नोंथांनि खरसाया हरखाबै बांनो हागौ। बेनिखायनो जुदि नोंथाङा नोंथांनि गारिजों दावबायनो थांगासिनो दं अब्ला गारिखौ आनजाद नाय। दावबायनायाव गोसोआरि आरो देहायारि जेंनाफोरनि जाथावना थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।